बे समाव रादाबखौ फरायदों आं सन्तना इस्लारि। मुसलपुराव सासे लाइमोना गावनि नाजानायजों बोहैनाय जाम्फैनि दैनिफ्राय मोब्लिब सोरजिदों। बाक्सा जिल्ला मुसलपुर साब डिभिजननि सिङाव थानाय बिलपार गामिनि जेम्स बड'सा। बिथाङा आबाद फोथारनि गेजेरजों बोहैलांनाय फिसा जाम्फैयाव गावनो बानायनाय मेसिनजों मोब्लिब सोरजिनो हादों। दासान्दि बिथाङा गावनि बे प्रजेक्टनिफ्राय 170 किल'वाट मोब्लिब सोरजिनो हादों। बे मोब्लिब सोरजिनाय प्रजेक्टखौ बिथाङा इउट्युबाव नायनानै दिहुनदों होननानै फोरमायथिदों। जेम्स बड'साया फोरमायनाय बायदिब्ला न'निफ्राय 1 किल'मिटार गोजानाव गावसोरनि आबाद फोथाराव न'निफ्राय मोब्लिबखौ लांनायाव जेंना जानायलाय गोसोआव मोब्लिब सोरजिनायनि सानखांनाया फैयो होननानै फोरमायथिदों। लोगो लोगोनो बिथाङा इउट्युबाव फिसा मोब्लिब प्रजेक्टखौ बोरै सोरजिनो हायो बेखौ नायनानै गावनि आबाद फोथारनि गेजेरजों जाम्फैयाव बे मोब्लिब प्रजेक्टखौ दिहुनना लायो। बे प्रजेक्टनि थाखाय बिथाङा गोजाम फांखानि मुवा आरो खायसे लहाखौ बाहायनाय जादों होननानै फोरमायथिदों। बे मोब्लिब प्रजेक्टनि जोहै गासै गं 15 बाल्ब आरो साउन्ड सिस्टेम बक्सखौ फोजोंनो आरो दामनो हादों। इयुनाव बिथाङा 3 किल'मिटार गोजानाव दैनि मटर सालायनो हानाय बायदि राहा खालामगोन होननानैबो फोरमायबावो। बिथांनि बेबायदि दिहुननायखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा सोमोनांनायजों लोगोसे बाख्नायसोलायनायखौबो नुनो मोन्दों। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। जेम्स बड'सा बेनिफ्राय बेखौ आङो फोथार गेजेराव थायो। बेनिफ्राय कारेन्ट गैया नालाय बिदिनो सानसेखालि सानै कारेन्ट बानायनो हायो नामा दैजों बेखौ साननानै आङो बानायनाय जादों आरो। बेसेबांसो खरसा थाङो बे? खरसाया 20,000सोआनो थांफ्रामबाय दे, 20,000सो थांदों खरसा। बे प्रजेक्ट बानायनायाव मा होनानै बानायदों नोंथां? बेयाव बे मेन मटर होननांगोन बेखौ, बेनिफ्राय कारेन्ट आउटपुट जायो बेखौ आङो गोजाम सिलिं फेननिफ्राय बानायनाय जादों आरो मेगनेट होनानै। बे बानायनाय जिथु आदब बेखौ बबेहाय मोनदों? आं बेखौ इउटुबाव नायनानै सोलोंनाय जादों। इउटुबाव नायनानै सोलोंदों। बेनिफ्राय दा बेसेबां कारेन्ट मोननो हादों नोंथां? दा बिनिफ्राय माबा 170 भल्टेज आउटपुट मोनो आं दा। उनाव बेनिफ्राय माबा बिथांखि लादों होनना सानदों नामा? उनावहाय आङो 3 किल'वाटनि मटर लगायनो सानदों आङो। फैसा मोनोबा बे 3 किल'वाटनि मटर बायना लाबोनानै बेयाव फिटिं खालामबानो 3 किल'वाट 230 भल्टेज मोनगोन आरो। होमबा आङो दैनि मटर बेनिफ्राय बिदिनो फांखा बायदिसिना आरो गोसो बायदि बेबहार खालामनो हागोन आरो आंनि खाथियाव थानाय आबादारिफोराबो मेसें बोथोराव मैगं थाइगं गायोबा बेनिफ्रायनो लानानै मटर सालायनो हागोन कारेन्टखौ लानानै। बे बिथिङाव सरकारखौ माबाफोर खावलायनो सानो नामा? सरकारखौ आं दा मा खावलायनो, जायखिजाया सरकारनिसिम आंनो बुंनांगौआ बेनोल', जायखिजाया आं दा जिखौ साननानै बानायदों बेयाव जा अबजेक्सन होनानै जाहाथे आंनि बे प्रजेक्टखौ बन्द' बानाया सरकारा, बेखौनो आं लुबैयो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क। बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स, गोथाव अमा बेदर सावनाय, एवनाय लकेल दाउ बेदर, बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ। बन फायार, जिप साबारि, राफ्टिं, एलिफेन्ट राइड, टि गार्डेन वाक, आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 910-174-9562 एबा 9707-614-012 आरो 986-483-2734।